नै आं आटाखौ नानानै लाग्रोनोसै बेयाव आटा एसे होबाय ओमफ्राय मैदाखौ बांसिन होबाय आरो सिनि एसे होबाय संख्रि एसे होबाय आजवाइन होबाय मैदाखौ नानानै लाग्रोबाय आरो पुरि बानायगोन जोङो बेसेबां मोनबेसे हरनो होनदों मोजाङै 10टा फाइभथा जाबायानो नै जोङो माबाखौ नानानै आटाखौ नानानै लाजोब्बाय नै गल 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 बानायनानै लाजोब्बाय आलु गुटखा आलु गुटखा बानायगोन आरो बानायनोसै लासै लासै ओमफ्राय नै जोंनिया रलिं बर्डबो गैया आरो बेखौनो थोरसियावनो नाबाय आरो जों जाखाया नालाय बांसिनानो जानाय जाया रुटिबो जाया पुरिबो जाया दिनै स्कुलाव हरनांगौखाय जानोसै आरो एसे हरनोसैबो जानोसैबो गैला नै आं नाखांजोब्बाय जोब्बाय जा बुरजा एवखाबाय नै हरनोसै स्कुलाव माखासे ओरै मानो बिदा बोरै नै बियो मा होनदोंमोनलाय आलु गुटखाखौ बिदि बानायनो आंथ' मिन्थिफेरामोन माबोरै बानायो बानायना होबाय आरो आंना एक्ट'रा पुरिजों हरनांगौ आरो बेखौ टिफिनाव सोनानै कमिउनिटि लान्च दं नालाय दिनै स्कुलाव कम्पिटिसन बेखौनो हरथामसै आरो बानायनोबो रोङा बोरै बानायो मिन्थिफेराबो माबायदि बानायो बाहायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम मिन्थिबाय आरो बिदि हरनांगौ होननानै स्कुलाव नै बेखौ होनसै सामस गंसे ओमफ्राय नै बेवहाय आलु बाथोन सोबाय ओमफ्राय नैबेयावहाय पुरि सोबाय आरो मोननैयाव सोना होनोसै पलिटिनाव गस्ला आरि दोननो गस्ला गोदान आंना दिनै रोखोमनि फुड बिहरदों आरो बेयाव शिवाजी हाउसनिया फुड उइदाउट फायार दङ टेगर हाउसनिया पाहाय फुड अशका हाउसनिया
Punjabi food, Raman house-nya. South Indian food. Ui, nó ngồi được câu sự. Mà lần này gần xây thao xì giá này gần này. Nam bàn mình dân Để mát xây đi bia này lại ra xây xuống cây này. Ba bác xây xây cho cô cái này mà. Ba mà mình chừng đấy mà bác này để cho con về đi chừng đấy ở trong đây này đi cả trong đây.